बे बाथ्राया, जाय बाथ्राखौ आं बुंगासिनो दं, बे बाथ्राया पलिटिक्सजों जेबो रिलेटेड गैया। बेवहाय इउपिपिएल, बेवहाय बिपिएफजों बेफोरबायदि रिलेटेड खालामनानै बुंनाय बाथ्रा नङा। नाथाय जायफोरा आंनि बे बाथ्राखौ पलिटिक्सजों रिलेटेड खालामगोन, बिथांमोननि गावबा गावनि गोसोनि बाथ्रासो। जेरावनोखि नंगौबाथाय नंगौ, नङाब्लाथाय नङा, दङब्लाथाय दङ, गैयाब्लाथाय गैया, मावगोनबाथाय मावगोन, मावजायाबाथाय मावा, बेफोरबायदि थोंजोङै बाथ्रा बुंग्रा जोंनि हारिनि सासेल' पलिटिकेल लिडारानो जाहैबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां। गावनि पलिटिकेल केरियाराव बै थांनाय समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै गासै रायजो राजाफोरखौनो समान नोजोरजों बिथाङा नायबोदों, समान नोजोरजों बिथाङा अनसायबोनो नाजाबोदों। बिथांनि बे समान मोनसे आइडिअल'जिया बिथांनि गावनि पलिटिकेल केरियारखौ दिनैनि समावबो हाइलाइट स्टेन्ड खालामदों, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामबोदों। नाथाय बिथांनि बे बिपिएफ पार्टिखौ गोबां रोखोमनि पलिटिकेल डार्टि पलिटिकेल लिडारफोरा बिथांनि पलिटिकेल केरियारखौ नाख्रेबबोनो नाजाबोनाय प्लेन पलिसिफोरा दिनैनि समसिमहालागै सोलिबोगासिनो दं। जेरावनोखि जोंनि हारिनिनो सानैसो डार्टि पलिटिकेल लिडारफोरा बै गुबुन हारिनि पलिटिकेल डार्टि पलिटिसियानफोरजों लोगो जाफानानै बिथांनि बे बिपिएफ पार्टिनि पलिटिकेल केरियारखौ डिस्ट्रय खालामबोनो नाजाबोनाय माखासे प्लेन पलिसिफोरा दिनैनि समावबो सोलिबोगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि जाथि जनगुस्थिनि मानसिफोर दंना, बैफोर जाथि जनगुस्थिनि मानसिफोरा दिनैनि समाव स्पेसियेलि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौनो नागिरो। मानि थाखाय नागिरो होनना बुङोब्ला, जों रायजो राजाफ्रा बिथांनि जि पाब्लिक रिलेसनशिप माने गियान, बिथांनि जि रायजो राजाफोरखौ रायदावनाय गियान, बिथांनि जि रायजो राजाफोरखौ सनमान होनाय गियान, बैफोर गियानफोरखौ दिनैनि समाव 99 बा 100% होनब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा जे 100% रायजो राजाफ्रा मोनदांजोबनो हाखाबाय बै थांनाय समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै। जेरावनोखि दिनैनि समावबो गोबां रायजो राजाफ्रा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौनो दिनैनि समावबो नायगिरो। दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दं, बेफोरनि गेजेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो सासे मानिजाथाव पलिटिकेल लिडार। थांनाय गोबाव समाव बिथाङा जोंनि हारिनि थाखाय, जोंनि हारिनि माखासे इसुफोरखौ लानानै बिथाङा गोबां स्ट्रागोल खालामबोनाय सासे, बिथाङाबो जोंनि हारिनि सासे गोख्रों लिडार। नाथाय बिथाङा 2020 बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनानै बिथाङा सासे पलिटिकेल लिडार जादों। फैयै फैयै बिथाङा 2020आव 12था सिट देरहानानै, जेरावनोखि बिजेपि पार्टिजों एलायन्स लानानै बिथांमोना जोंनि बे बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं। बिथांमोननि गभर्नमेन्ट सालायनाया फैयै फैयै दिनैयो 4 इयार्स कमप्लिट जालांबाय, जे फैयै फैयै बिथांमोना 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं। जेरावनोखि फैबाय थानाय 2025नि जा बिटिसि बिसायख'थि, जेरावनोखि बे फैबाय थानाय 2025नि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै जोंनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल गेम प्ले जागासिनो दङ, जोंनि जाबादि थासारि नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो, फैगौ 2025 बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बेसेबांनि डेन्जारेस पलिटिकेल गेम इसु जागासिनो दं जोंनि बिटिसि एरियायाव, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बे समाव, बेबायदि क्रिटिकेल पलिटिकेल इसुनि समाव जों रायजो राजाफ्रा मोनसे माने कनफिउस लाइनाव दं। माखासे रायजोफ्रा कनफिउस लाइनाव दं। जोंनि बिटिसिखौ बासायनाय बा स्पेसियेलि जोंनि बर' हारिखौ बासायनाया साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मोदोमाव दायथ' दङ। बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे बिथिंनि सायाव बाथ्रा बुंनो हानाय मोन्थाय दङ। जोंनि हारिनि गेजेराव माहारियारि आफादफोरनिफ्राय लानानै जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दं, बैफोर गासैबो लिडारफोरा जोंनि गासै रायजो राजाफोरनि थुलुंगा मोननानैसो बिथांमोना साफा साफा लिडार जानो हादों। नाथाय फैबाय थानाय समाव मालाबा समाव बैफोर लिडारफोरा जुदि जोंनि हारिनि हेंथा जुदि माबाफोर जों जुदि खामानि मावनाय नुयोब्ला, जों गासै रायजो राजाफ्रा गोसोबानो बिसोरखौ बै जायगानिफ्राय जोङो बोखारनो हागोन। मानो होनोब्ला बैसोरनि पावारा जों रायजो राजाफोरनि आखायावसो दङ। जों रायजो राजानि पावारखौ मोनोसो बिथांमोना बै जायगायाव दिनैनि समाव स्टेन्ड जानानै बाथ्रा बुंनो खाबु मोनदों। लोगोसे जों रायजो राजाफ्रासो बिथांमोनखौ बै जायगायाव फज'नानै बाथ्रा बुंनो खाबु बा चान्स होगासिनो दङ। जेरावनोखि जोंनि हारिनि माखासे सिस्टेम आरो थासारिया जेब्लायबो मोजां लामाजों फैबाय थाथोंनि थाखाय बिथांमोनखौ साफा साफा लिडारनि जायगायाव फज'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो जों थिनहरदों। जोंनि हारिनि गेजेराव बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै जेसेबांखिनि लिडार्सफोर दं, बैफोर लिडार्सफोरखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरा सनमान होनो रोंनांगोन। लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव दिनैनि समसिमहालागै जेसेबांखिनि लिडार्सफोर दं, बैफोर लिडार्सफोराबो जों गासै बर' फिसाफोरखौ सनमान होनो रोंनांगोन। अब्लासो जोंनि गासै हारिनि सिस्टेम एन्ड सिटुवेसनफोरा लासैनिफ्राय लासै दावगानायनिफ्राय दावगालांबाय थागोन, दावगानिफ्राय दावगालांबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन, सासेया जुदि गुबुन सासेखौ सनमान होलायनो रोङाब्ला मालाबाबो जोङो दावगालांनो हानाय नङा। बेखायनो। जों गावजों गाव सनमान होलायनो रोंनांगोन, जों गावजों गाव रायफोदलायनो रोंनांगोन। रायजो राजा नोंथांमोन, जोंनो प्रमद बर' बिथांखौबो नांगौ, जोंनो हाग्रामा महिलारि बिथांखौबो नांगौ। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया मा, रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसि खौ 17 इयार्स सालायबोदों। बिथांनि बे 17 इयार्स बिटिसि सालायबोबाय थानाय समाव गुबुन हारिनि माखासे डार्टि पलिटिसियानफोरा जोंनि बिटिसि ओनसोलाव गाज्रि गोहोम खोख्लैबोनो गोबाव समनिफ्राय नाजाबोबाय थादोंमोन, जेरावनोखि बिथांनि स्पेसियेलि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि 17 इयार्स बिटिसि सालायबोबाय थानाय समाव गुबुन हारिनि डार्टि पलिटिसियानफोरा जोंनि बिटिसिआव गाज्रि गोहोम खोख्लैबोनो नाजाबोबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना साक्सेसफुल जायाखै। लोगोसे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै डार्टि पलिटिसियानफोर, जायफोरनिखि गुबुन हारिनि, बैसोरनि डार्टि पलिटिकेल इसुखौ जोंनि बिटिसिआव साक्सेसफुल जानो होआखैमोन। बिथाङा जेब्लायबो गादबबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना मा नुनो मोनदों, जेरावनोखि गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल इसुआ जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै 10%बाबो दिनैयो गोहोम खोख्लैनो हादों, जेरावनोखि जोंनि हारिनि ओरैबायदि सानैसो लिडार, जायफोर लिडारफोरानोखि बै मोनसे समाव जोंनि हारिनि इसुखौ लानानै मोनसे समाव हारिनि सेन्टिमेन्टजों बै समाव गोबां गेदेर गेदेर बाथ्रा बुंनानै हारिनि थाखाय स्ट्रागल खालामबोनाय, बैफोर सानैसो लिडार, जायफोर लिडारफोरानोखि दिनैनि समाव पलिटिकेल फिल्डआव फैनानै बिथांमोना बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिसियानफोरजों बिथांमोना दिनैनि समाव गादब जानानै दोनजादों, जेरावनोखि बै जोंनि हारिनि साब्रै साबासो लिडारफोरा जोंनि हारिनि माखासे इसुफोरखौ लानानै बाथ्रा बुंनो सानब्लाबो बिथांमोना दिनैनि समाव गावबा गावनि खुगाखौ बिथांमोना सम आरो बोथोराव दिनैयो सिनानै बाथ्रा बुंनो हायाखै। नंगौना नङा, रायजो राजा नोंथांमोन? बेखायनो थारैनो जुदि सोरबा गुबुन हारिनि डार्टि पलिटिसियानफोरा बै जोंनि हारिनि साब्रै साबा लिडारफोरखौ दिनैनि समाव जुदि गादबनानै दोनमारदोंब्ला, बिथांमोना जों रायजो राजानि सिगाङाव थोंजोङै फोरमायनानै हो जे जोंखौ गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफ्रा जोंखौ गादबनानै दोनबाय, जेरावनोखि जों जाय समाव जाय खामानिखौ मावनांगौ जों मावनो हाया, जों जाय समाव रायजोनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ जों बाथ्राखौ बुंनो हाया, बिथांमोना जोंखौ दिनैनि समाव गादबनानै दोनदों जे रायजो राजा नोंथांमोन, जोंखौ दिनैनि समाव नोंथांमोना बासायफिनदो, थारैनो जों बासायगोन नोंथांमोनखौ। नोंथांमोना बुं, थारैनो जुदि नोंथांखौ बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिसियानफोरा जुदि गादबनानै दोनमारदोंब्ला, नोंथांमोना दिनैनि समाव सैथोखौ जों रायजो राजानि गेजेराव शेयार खालामनानै हो। मानो बासायालाय? जों रायजो राजाफ्रा गासैबो खौसेखा। नाथाय जोंनि ओनसोलाव जोंनि रायजो राजाखौ destroy, divide and rule game play खालामनो नाजादों दिनैनि समावबो बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफ्रा। नाथाय दिनैनि समावबो आं रावबो जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरखौ दिनैनि समाव दाय होनो साना, मानोना जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांनि पलिटिकेल लिडारफोर दं, बैफोर पलिटिकेल लिडारफ्रा मालाबाबो जोंनि हारिनि गाज्रिनि थाखाय बिथांमोना मालाबाबो साना। जेसेबांखिनि जाथाय जालांदों जोंनि हारिनि गेजेराव बा गावजों गावनि गेजेराव, लोगोसे दिनैनि जाबायदि पलिटिकेल थासारि, बे पलिटिकेल थासारिनि आन्दोआवबो बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिसियान लिडारफोरनि आखाइ दं, रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो जों गासै रायजो राजाफ्रा साग्रिद जा। लोगोसे जायफोर पलिटिकेल लिडारफोरा दिनैनि समाव गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजों गादब जानानै दोनजादों, बिथांमोना जों रायजो राजाखौ खनसे राव हो। लोगोसे मोनसे बाथ्राया थोंजोंखा, जायफोर जोंनि हारिनि लिडारफोर, बैफोर लिडारफोरा गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोरजों बा गुबुन हारिनि डार्टि सुबुंफोरजों थाफानानै जोंनि हारिनि गेजेराव divide and rule game play खालामनो नाजादों बा जोंनि हारिनि गेजेराव सुखौ सोनो नाजाबोदों, बैफोर लिडारफोरा जुदि थारैनो जुदि दंमारोब्ला दिनैनिफ्राय गोजानाव थाखा। बियो जियानो जायाथों मानो, बियो जायखिजाया लिडारानो जायाथों मानो, नांगौ समाव नोंथांखौ जों रायजो राजानिफ्राय जाबायदि जोंनि समाजाव जाबायदि नेमखान्थि दं, बै नेमखान्थि बायदि नोंथांखौ जों साजा होनो थाखाय रेडि। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। खुलुमबाय।